मा बुंगोन नोंथाङा जे बे गामिनि रायजो राजाफ्रा बेयाव दैबानानिफ्राय रैखा मोननो थाफैदोंमोन फरेस्टनिफ्राय नटिसबो होआखै बिथांमोना होखारजाबाय दिनै मा बुंलांनो सानो सावरायनानै मा मिथिनो मोनखो नोंथाङा 23 सेप्टेम्बर 2023 थांनाय सुनिबारखालि चिरां जिल्लानि सिङाव थानाय लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा बिथांमोनखौ फेरेंगा बिथां फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM बिथाङा लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा बिथांमोनखौ हरखाबै फैनानै बिनि न'खौ सावफैदों बिसोरनि न'खौ सिमफाय फैदों आरो माखासे बिथांमोननि रायजो जानायनि माखासे बेसाद जिनिसफोरखौ दानला दुनख्लुब खालामनानै बिथांमोनखौ होखारफैदों हरखाबै थांनाय सुनिबारखालि BTCनि फरेस्ट डिपार्टमेन्ट फेरेंगानि बाहिनिया दा जोङो BPF दोलोनि जानानै जों बे चिरां जिल्लानि सिङाव थानाय लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोनखौ जों फैनानै खबर लाफैदों निजिरा दैमाया मालाबा हरैहाय बोहैयो मालाबा ओरैहाय बोहैयो दा बे निजिरा दैमाया लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोनखौ भुटाननिफ्राय फैनाय दैमा बियो बालाजों अन्थाइजों बारि बागान खुरखानानै न'खौ फबबाय दा ओंखायनो बिथांमोनहा दैमानि ओरै फैनानै आबाद मावफैग्रा थिलियाव बिथांमोनहा न' लुफैदोंमोन मानो होनबा हरैहाय निजिरा दैमाया बालाजों बुफबजोबनानै न' बां बुफबजोबनानै दोनदों दा ओंखायनो बिथांमोनहा हरैहाय दैमानि हरैहाय बिथांमोनहा हायानो गैला जेथिया न' बिथायानो गैला जेथिया गोदोनिफ्रायनो आबाद मावग्रा बिथांमोननि थिलि दङ आबाद थिलि एखे गामि बे लावख्रिगुरि गामिनिनो दैमानि हरैहाय बिसोरो दालां गैयिनि थाखाय ओंखायनो हरैहाय बिसोर रायजो जायो गोदोनिफ्रायनो नाथाय दैमानि हरैहाय गोदोनिफ्रायनो बिथांमोनहा आबाद मावबोबाय थादों दा ओंखायनो सोरहाबा दैमाजों खुरखालांनायनि उनाव न' बिथा गैयिनि उनाव ओरैहाय 22 न'खरफ्रा बिथांमोनहा आबाद मावग्रा थिलियाव न' लुफैदोंमोन दा बेखौ मेगन सानानै फेरेंगायानि बाहिनी दिनै बिथांमोननि न'खौ बुफायफैदों न'खौ दानस्रिफैदों दिनै बर' बिमा बिफाया बर' रायजो राजाया गावनि गामि गावनि हायावनो UPPL सरकारजों न' बुफायजादों गावनि हायावनो दिनै बिथांमोनहा न' गैयै खालामजादों आलाय आथानि खालामजादों दा ओंखायनो दिनै बिथांमोनहा जोबोद दुखुनांथाव बर' बिमानि मेगनाव मोदै बोहैगासिनो दङ बिथांमोनहा इसां गोबावनिफ्रायनो रायजो जाबोनानै दिनै गथ' गथाय उन्दुनो थाखाय न' गैला दा बिथांमोनहा थिंफोरा दानसि जाजोब्बाय दा ओंखायनो बिथांमोनजों अयनाय जादों आरो फरेस्ट दुलार एक मथे 2005 मायथाइनि सिगाङाव रायजो जानायजों बर'फ्रा थागिबि ना बर'फ्रा थागिबि आरो बे बड'लेण्ड बे बर'नि देश बिनो जों बावनो रायजो जानो नांगोन आरो फरेस्ट दुलार एकआबो बिथांमोनखौ मा होनो अधिकार होदों मानो होनबा 1990 सननिफ्रायनो बिथांमोनहा बाव रायजो जानाय बाव बिसोर आबाद मावो दिनै आबाद मावग्राफोरानो गावनि हा थिलियाव जुदि न' लुनो मोन्थाय गैयाब्ला बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा दा दिनै बिथांमोनहा थानो थाखाय न' गैया आरो गावसोर खालामनानै लायाखै नेचारेल केलामिटिस दैमायासो बिथांमोननि न'खौ खुरखादों आरो दैमायासो आरो बेखौ सरकारा दैमाया खुरखाबाय जेथिया सरकारा बिथांमोनखौ बेबस्था खालामनांगौमोन खालामनानै होआखै सरकारनिफ्राय UPPL सरकार फेरेंगानिफ्राय जेबो लुबैयाखै गावसिनि हायावसो बिसोर न' लुदों न' लुनायखौबो बिथांमोना मेगन सादों आरो बुंबावदों फेरेंगानि स्टेटमेन्टआ जे 22 घर जाय न'खरफ्रा दैमानि ओरै बारनानै न' लुफैदों बे BPFनो फरेस्ट दुलार एकआ ना BPF ना UPPL ना गोसोम ना गुफुर फेरेंगाया बेसेबां अधिकार दङ बे लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोनहाबो बेसेबां अधिकार दङ इभेन फेरेंगाया जोनोम जायैनि सिगांनो बिथांमोनहा बे हायाव आबाद मावो होनदों फेरेंगाया बड'लेण्ड BTC ओनसोलाव गैयैनि सिगांनिफ्रायनो बिथांमोनहा बाव आबाद मावनानै रायजो जानानै दङ दा दिनै फेरेंगाया मा सावैसों बिथांमोनखौ BPF दोलोनिखाय होखारदों होनखो BPF दोलोनिखाय होखारदोंनो बे मोनसे जुक्ति जानो हायो नामा सुप्रिम कर्टजों चेलेन्ज खालामनाय जादों अबयसे फेरेंगायाथ' मा सुप्रिम कर्ट फेरेंगाया इसोरजोंनो चेलेन्ज खालामो दा ओंखायनो बिथांमोनजों अयनाय जादों बर'आ लावख्रिगुरि गामिनि बे 22 न'खरा गावनि हायावनो न' सिमफाय जादों
सोरजों सिमफाय जादों UPPL सरकारजों न' सिमफाय जादों लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा बिथांमोनहा दिनै फरायसाफोरा उन्दै उन्दै गथ'फ्रा उन्दुनो थाखाय न' गैला सोरनि सरकारा आमोलाव जादों UPPL सरकारनि आमोलाव जादों बिथांमोना उन्दै उन्दै गथ'फ्रा जानो थाखाय मा होनो हराव सानसे मानि खामानि मावनानै बिमा बिफाया हराव फुयोब्ला गथ' गथाया उदै खालि बिथांमोना उन्दुनानै थानो गोनां जादों सोरनि सरकाराव जादों प्रमद बर'नि सरकाराव जादों ओंखायनो बे दुखु दाहाखौ जारिमिना आरो लावख्रिगुरिनि गामिनि रायजो राजाया माब्लाबाबो बे सुनिबाराव थांनाय सुनिबाराव घटना जानायखौ माब्लाबाबो बेखौ बावनाय नङा उइदाउट नटिस उइदाउट इनफरमेसन फैनानै फेरेंगानि बाहायनाया सिदा थिंफोरखौ दानसि फैजोबदों बिथांमोननि न' बेसादाव गोबां रायजो जानायनि बेसाद दंमोन दानसि जोबलांदों सावलांजोबलांदों दा बिराद बिथांमोना लस जाबाय दा बे दुखु दाहाखौ बे लावख्रिगुरि गामिनि रायजो राजाया मालाबाबो बावनाय नङा जेरै फेरेंगाया लावख्रिगुरिनि गामिनि रायजो राजा आइ आफा गथ' गथायखौ मेगनाव मोदै फुगार होगासिनो दङ बेखौ फैबाय थानाय समाव लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोनहाबो बेखौ मा होनो फिन खिथिर लाफिनगोन नङा होमबा खिथिर लाफिननांगोन नङा होमबा दिनै बे बिमानि मेगननि मोदैखौ नाय आरो बे उनाव नङा उनाव कारेन्ट दङ कारेन्ट आसाम सरकारा कारेन्ट हरनाय बै कारेन्टआव नाय कारेन्टआबो फैदों नङा होमबा दा बाव कारेन्टआबो गोदोनिफ्रायनो दङ लावख्रिगुरि गामिनि रायजो राजानो बे कारेन्टखौ हरखानाय दा बिसोर 1990 सनावनो रायजो जानाय दा 1990 सननि रायजो जानायफोरखौ दिनै सोर पावार होखो फेरेंगाखौ फेरेंगाया मा फेरेंगा अभारअल नङा बे फेरेंगानि हा नङा बे फेरेंगानि हा नङा बे बर' रायजो राजानि हासो लावख्रिगुरि गामिनि लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा आइ आफामोननि हा बे हायाव बिथांमोननि दादागिरिया मालाबा सोलिनाय नङा बिसोरो बे हायाव जुदि आबाद मावाब्ला गथ' गथाया माजों जागोन माजों बिसोर गथ' गथाय फोरोंगोन दिनै आबादखौबो नस्थ' खालामलांबाय मैदेराबो आबादखौ सम सम फैनानै नस्थ' खालामफैयो आरो फेरेंगामोनाबो नस्थ' खालामफैयो मिथिबायना दा ओंखायनो बोरै रायजो जागोन बियो दा ओंखायनो बिथांमोनहा दिनै गथ' गथाया जोबोद अलखदाव गोलैदों आबाद मावदोंमोन बिसोरो फेरेंगाया नस्थ' खालामफैबाय हरैहाय मा होनो निजिरा दैमायाबो गथे न'खौ बुखारलांजोबबाय दिनै बे गथ' गथायनि भबिष्यआ बोरै जागोन मा होनो सुनिबारनिफ्राय दिनै देवबार समबार सानथाम जाबायनो गथ'फ्रा सोरबा ओंखाम मोनजायाखै दै मोनलोङाखै ओरैनो दङ सानथाम गथ'फ्रा बिमा बिफाफ्रा सोरबा सानथाम जाबाय जाहैदों न' सिमफाय जानानै ओंखाम मा होनो दालि माइरं जा दंमोन बेखौ दानसिलांजोबनानै सानथाम जाबाय गथ' गथाय आइ आफा बिथांमोना ओंखाम जायामालासिनो दा बेबादि अयनाय जादों लावख्रिगुरिनि रायजो राजाजों अयनाय जादों प्रमद बर' बे जारिमिना मालाबाबो निमाहा होनाय नङा प्रमद बर' आरो फेरेंगानि दैदेननायाव बर' रायजो राजाया गावनि हायावनो न' सिमफाय जादों बर' रायजो राजाया गावनि हायावनो थानो थाखाय होखार जादों बर' फिसा हौवा फिसा हिन्जावा गावनि हायावनो न' गैयै जादों बे जारिमिनाव थागोन 100 बोसोर 200 बोसोरनि उनावबो प्रमद बर' आरो फेरेंगाखौ बेखौ लावख्रिगुरिनि गामिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोनहा बेखौ गोसोआव लाखिबाय थागोन ओंखायनो जों BPF दोलोनिफ्राय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जोंखौ फैनानै लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोननि दुखु दाहायाव खबर लानो जों थिनहरदों मैया जोंहा उदालगुरियाव मिटिं दंमोन बिनि थाखाय फैनो हायाखै दिनै जों फैनानै खबर लाफैदों आरो बिथांमोना बाव आबाद मावनो नांगौ आबाद मावनानै फिसा फिसौखौ स्कुलाव फोरोंनो नांगौ आबाद मावोब्लासो न'खरा इक'नमिक माबा जागोन जोंहा साख्रियाल खम दङ आबादारि जोङो दा ओंखायनो आबाद मावनो मोननांगोन आबाद मावनानैसो न'खरा खरसा सोलिगोन ना दा ओंखायनो बिथांमोना आबादारिफोरनो जुदि आबाद मावनो साख्रि गैया जों आबाद मावनो नांगोन दा ओंखायनो बिथांमोना आबाद माव आरो गथ' गथायखौ स्कुलाव फोरोंफिन बर'नि आबादखौ नस्थ' खालामग्रा UPPL नि दैदेनगिरि प्रमद बर' आरो फेरेंगाखौ बर' रायजो राजाया मालाबाबो माफ खालामनाय नङा ओंखायनो बिथांमोनहा आबाद माव आरो फरायसाफोरखौ फरायसालियाव थिनहरफिन जों BPF दोलोआ भारत सरकारा जेरै राइट टु फरेस्ट डुलार एक्ट होदों हानि मोनथाय बर' फिसाफ्रा 2005 सननि सिगाङाव जाय जेराव दङ बाव हानि मोनथाय मोनथारनो नांगौ आरो बिथांमोना बाव 1990 सननिफ्रायनो आबाद मावनानै जाबोदों होननानै फोरमायदों नङा होमबा 1990 सनावनो बावनो जाखानाय 1990 सननिफ्रायनो आबाद मावनानै जाबोदों ओंखायनो जों BPF दोलोआ हाग्रामा महिलारि सारा
मा होनो लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोनजों दंफायो आरो बियो पार्टिनि खोथा नङा फेरेंगाया जेरैबायदि स्टेटमेन्ट होदों बे मा होनो बे भुल स्टेटमेन्ट बिनि थाखाय फेरेंगाया लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोनाव निमाहा बिनो नांगौ जे बिपिएफ होननाया सरकारा बिपिएफ इउपिपिएलनि नङाना गासै रायजो राजानिसो दा ओंखायनो बिथांमोनहा बेखौ फल्स जि स्टेटमेन्ट बे फेरेंगाया होदों ओंखायनो जोङो बिपिएफ दोलोनिफ्राय फैनानै जों खबर लाफैदों आरो लावख्रिगुरि गामिनि रायजो राजाजों हाग्रामा महिलारि सार दं जों बिपिएफ दोलोआ दंफायो आबाद मावबाय थानो थाखाय जाहाथे रायजो राजाया बाव आबाद मावबाय थायो बेखौ जों खावलायबाय निजोरा दैमाया बिथांमोननि न'खौ खुरखाबाय बिनि थाखायसो बिथांमोना गावसिनि आबाद मावग्रा थिलि बिथांमोना बेखौ आबाद मावबोदों 1990 सननिफ्रायनो बेयाव बिथांमोना बाव थाफैदों बिथांमोना गावनि हायावसो गाव थाफैदों फेरेंगानि हायावथ' न' लुहैयाखैना प्रमद बर'नि हायाव न' लुहैयाखैना नङा होमबा रङियायाव थांनानै प्रमद बर'नि न'आव प्रमद बर'नि बिथायाव न' लुहैबा होखारनो हागोन नङा होमबा फेरेंगानि न'आव हायाव थांनानै न' लुहैबा होखारनो हागोन बिथांमोना गावसिनि हायावसो दङ गावसिनि हायाव आबाद थिलियाव औ ओंखायनो बेखौ फैबाय दा जेरै लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोननि मेगननि मोदै बेनि खिथेरखौ फैबाय थानाय समाव रायजो राजाया प्रमद बर' आरो फेरेंगानि खिथेरखौ होखारफिननो थाखाय राजि नङा होमबा राजि बिसोर राजि ओंखायनो जों मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा आरो जों बिपिएफ दोलोआ लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोननि दुखुआव अराय सम गसंफागोन आरो बिथांमोननि जानानै जोङो जा खालामनो नांगौ खालामनो थाखाय जोङो रेडि थेंक इउ मोनफ्रोमबो लावख्रिगुरि गामिनि जिथु रायजो राजाफ्रा इभिकसन खालामजादों आच्छा गिबियावनो बयनिसिमबो साबायखर जासिबाय निउस चेनेल नायग्रा बिथांमोननिसिम दिनै जोङो बे लावख्रिगुरि बे गामियाव दाख्लै मैया सानसे दिनै बेवहाय इभिकसन खालामदों जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ जाय बिथांमोनहा बेवहाय 40 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बेवहाय आबाद मावनानै जाबाय थादोंमोन आरो जाय बिथाया बिथांमोन दा न' लुनानै थानाय जे ओनसोल बे दैबानाजों दिनै फबजोबलांबाय माइ गायग्रा हाया अन्थाइ बालाजों फबजोबलांबाय दा बिथांमोनहा गावसोर थानांगौनि थाखाय गावसोर आबाद मावनानै जाग्रा बे ओनसोलाव न' लुनानै थाफैदोंमोन नाथाय बेखौ दिनै इउपिपिएल सरकारा दिनै बिथांमोनखौ नटिस होआजासे दिनै बिथांमोननि न'खौ सावफायफैदों बुफायफैदों दा बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बिथांमोनहा नियम कानुनजों थाङोमोनब्ला बिथांमोनखौ नटिस हरग्रोनांगौमोन बिथांमोनहा जाहाथे हयथ' 24 घन्टायानो जा बा 1 मासनि गेजेरावनो जा गावबागाव न' बांफोरखौ सिफायना लानांगौ बा लाइ लथरफोरखौ बोथ्रोदना लानांगौ बेफोरबायदि नटिस हरनांगौमोन दा बेखौ खालामै बिथांमोनहा डाइरेक्ट फैनानै बिथांमोननि सायाव दिनै बुग्लुं सुग्लुं खालामनायनि बेबस्था लादों मानसिफोरखौ हमनानै लांदों दा बेवहाय जाय बिथांमोनहा दिनैहाय 40 बोसोरनिफ्राय बेवहाय थाबोनानै दं बिथांमोनहा बे हारिनि मोनथाया अलरेडि दंखायो जिहेतु फरेस्ट डुवेलार्स एक्टआव बुंदों जे जाय मानसिफ्रा ट्राइबेल्सफ्रा जायफ्रा माने बे 25 बोसोरसिम रायजो जादों बिसोरनि थाखाय हा होखानांगौ दा बेहाय जुदि 1990निफ्राय बिथांमोनहा हादान सिफायनानै बेवहाय आबाद मावनानै जाबाय थादोंब्ला दिनै 34 बोसोरनि बारा जाबाय 34 इयार्सनि बारा जाबाय दा बेवहाय बिथांमोनहा बे हानियाव अधिकार दं आरो बिथांमोनहाबो गोसो जानानै थाफैयाखै दिनै मोनसे नेचारेल केलामिटि जादों फ्लाड जादों दैबाना जादों बिथांमोननि न'आ दिनै बायलांजोब्बाय माइ गायग्रा आबाद खालामग्रा हाफ्रा दिनै बाला अन्थाइजों फबजोब्बाय न'आ सिथ्लाजों न'जों समान जाजोब्बाय न' सिङासो दिनै बाला अन्थाइजों गोजौसिन जानानै थाहैबाय दा बिथांमोनहा आश्रय लाफैदोंमोन गावसोर मावनानै जाग्रा हायावनो थानो थाखाय नाथाय बेबादि समावबो बिथांमोनहा थानायनि बेबस्था खालामना होनो नागारै बिथांमोननि सायाव अत्याचार खालामनाया जोबोद दुखुनांथाव जों बेखौ बिपिएफ दोलोनि जानानै गोख्रों आंजों सौखारियो आरो जाहाथे इयुनाव बिथांमोना बिदि दाखालामथों आरो बे हाखौ बिथांमोननि थाखाय इमिडियेट फरेस्ट डुवेलार्स एक्टनि गेजेरजों जाहाथे सेटेलमेन्ट खालामना होयो बिनि थाखाय आं दिनै बे इउपिपिएल सरकारनि इएम मानाव गेदेर रनजित बसुमतारी बिथांखौ दिनै खावलायगोन इमिडियेट बे 22 न'खरखौ बिथांमोना सेटेलमेन्ट होनांगौ आरो बे हा होनायनि बेलायाव सोरबा माने पार्टिनि लालायनानै सोरबा बिपिएफ इउपिपिएल सोरबा कंग्रेस बिजेपि होनलायनानै बे हानि रानलायनाय खुनु खोथा गैया बेवहाय नागरिकआ नागरिक बे जायखि फैया मानो सरकारा नागरिकखौ नागरिक बायदि होनांगौ हानि मोनथाया बयहाबो दङ पार्टिजों खोथा गैया बेहा दा बिथाङा बुंदों मैया 22 करा गासिबो माने बिपिएफनि मानसिफोर गोजा सोरबा खाम्फा बरगयारिया थिनहरदों बिदिनो खोथा नङा नों बिपदआव गोलैनाय मानसिखौ गासिबो हेफाजाब होनांगोन बेसो सरकारनि दायित्व दा बेबादि मानसिखौ क्लासिफिकेसन खालामनाय बर' जाथिनि गेजेरावनो बिपिएफ इउपिपिएल मोनसे समाज खालामनो नागिरनाया दिनै दुखुनांथाव बे पलिटिक्सखौ ससियेलाइजेसन खालामनो नाङा
ससियेलाव लांनो नाङा बेखौ नाथाय दिनै समाजावबो माबा गावबुरा बानायनायावबो UPPL BPF हा राननायावबो UPPL BPF जुदि बिदि खालामोबा बर' जाथिया बेसेबां आवगायलांनो हाबावगोन फालाय दा बेबादि गावजों गावल' मोसा जालायनानै मालायजों दाउसा जालाङोबा बे जाथिया बेसेबां आवगायलांगोन होनबालाय मालायफ्रा अखाफोराव सहैबाय चन्द्रायना दाख्लै अखाफोराव सहैबाय जों बे ओनसोलनिफ्रायबो अखाफोराव थांनायनि बेबस्थाखौ जोंबो खालामनांगोन ना दा बेवहाय बे 22 घर बा 23 घर बा 50 घर मानसियानो जाथों न' बां गैयाबा गावनि गथ'खौ बहा लेखा फोरोंगोन दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै दंफायो बे सरकाराव बिथांमोना बुङो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिनि बाथ्रा गथ'फोरखौ मोजां फोरोंनांगौ होनो डाक्टार इन्जिनियार जानांगौ प्रफेसार जानांगौ साइन्टिस्ट जानांगौ होनो नाथाय दिनै बे 25टा न'खरनि मानसिफ्रा 22टा न'खरनि मानसिफ्रा बिनि फिसाफ्रा दिनै लेखा फरायनो नाङा नामा न' नाङा नामा बिसोरनो दा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा दिनै बुजिथों UPPLनि दैदेनगिरि प्रमद बर' बिथाङा बुजिथों जों बेखौ दिनै धिक्कार होयो